हेलौ लोगोफोर, आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर। मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय आरोना। नै फिसालानि खानायखौ माने हगासिनो आरोना, दिनै दाख्ल' खालामबाय आरोना। थद बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर। फिसालाया गाबदोंमोन आरोना एसे। दुगैफिनबाय आरोना, आंहाबो स्र'नो खानायबो नांबाय, लेथ्रा जादों। जाखां लोंखां टिउसनाव दोननो फैबाय आरोना। आजाव आदायाथ' र' र' समान जादों। चलो चलो थांगासिनो नै बिमा फिसा डिउटियाव, टिउसनाव आरोना। दोननानै सिरिजों ओंखारबोबाय आरोना आङो लोगोफोर। फिसाजोखौ दोननानै फैबाय आरोना आङो नै आदामोननाव रेलवे कल'नियाव। बाजैमोन फैलायबाय। ओहो खान्थाल बेदर, खान्थाल बेगरा आना दं नानै उन्दुदोंदां डिस्टार्ब आरोखि। नै आइसक्रिम लाबोदोंमोन आं, दानो माबाखौ गलिगोन। बेखौ लांलाय, बेखौनो लांसै गिदिरखौ। खान्थाला जा बुरजा दं आरोना बिसिनाव, खान्थालसो लांनो फैखादों आरोना आङो लोगोफोर। जिखौ बरफानोसै खान्थालसो लांनो फैदों, सोजागोन ना बियो? खान्थालाबो गिदिरथार आरोना। बेयाव जा दंबावो, माथो जा बुरजा दंबावो खान्थाला। आयौ गोजौआवबो मना गिदिरानो गैया जोंना। ओमफ्राय दाखालि लांनायखौ गारहरजोब्बायसो, नोंसानिखौ लाबोफिनासै बिसालनिखौ। ओहो लाङा, एफा मोननै मोननै थिखोबावसै। आं लावबाय थिखोनो, आङो मोननै मोननै मोनसेखौल' लांसै। आंबो गोमोनखौ जानो मोजां मोनखाया, गोथांखौसो बायदि थिखोनायानो। थिखोनायाव गैबावा नामा? मालायनि सा साथार। थांसै थादो। नै लाबोस्लाबनो मोनि दान होलायबाय आरोना आइनो। ओमफ्राय नैथिं लांसैसो आरो। गस्ला गाननांगोन न। नै आइया दानखावखांबाय आरोना। जानो गोथाव जासोगारगोन, रावाया गिदिर गिदिरथार आरो। नै फिसालाजों आंजों, ओमफ्राय नै सासेयाबो खावब्ला आरोना खान्थाल जानो थाखाय। ओमफ्राय जोंहा जानोसै खान्थालखौ। जोंहा न' सिङावसो जानोसै आरोना खान्थालखौ। बाहेराव थाम्फै गोजा नालाय न'आव संग्रायसो लाना जाफैबाय आरो। नै जाबाय जोंहा खान्थालखौ। देखो देखो बाबा बाबा थिनहरलाय बाबा। बेटायाबो जाबावबाय आरोना। जानायखौ देखायलायबाय थायासै आरोना लोगोफोर। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना। Thank you for वाचिं।